गिबियाव नोंथांमोननि बड'लेण्डआ प्रेस मिडियानिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ बावग्रोबाय। लोगोसे दिनैनि जि जोंनि चन्द्रपुर जे रोदोम क्लाब कमिटिया जे दिनैनि बे 9थि रंजालि फोरबो फालिनायजों लोगोसे HSLC मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानाय जे फरायसाफोरखौ बिथांमोना दिनै आर'नाइ गांसेजों जे मान बावदों, बियो आङो दिनै चन्द्रपुर गुदि फरायसालिनि जानानै आङो जोबोद बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। आसा खालामदों जोंनि फरायसाफ्रा बे हाबाफारिनि गेजेरजों दानि जि बादायलायनायनि जि मुगा, बे बादायलायनायनि मुगायाव जोंनि बे चन्द्रपुर एरियानि नैबे रोदोम क्लाबनि सिङाव थानाय बे दरब्रै गामिनि साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफ्राबो माने फार्टिसिपेट हागोन। आरो आं आसा खालामदों बिथांमोना अरायबो बे हाबाफारिखौ लालांबाय थागोन। बे हाबाफारिखौ लालांबाय थायोब्लानो जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा जे सोलोंथाइयाव अराय दावगालांनो हागोन आसा खालामदों। जोंनि बे जे बर' हारिनि जेनोखि सोलोंथाइनि जे सुबुंनि जे सोलोंथाइनि जे धोन, बे धोननि जेनोखि खंख्ला जानानै थानाय जे बाख्रि, बे बाख्रिखौ जोंनि नैबे जोंनि चन्द्रपुर एरियानि आंनि फरायसुला फरायसुलि, जोंनि फरायसुला फरायसुलिफ्राबो साफा साफा माने बे खंख्ला जानाय सुबुं धोननि बाख्रिखौ आबुं खालामगोन, आं बेखौ मिजिंथिनानै दिनै बे हाबाफारियाव आङो जोबोद गोजोननाय मोनदों। आङो बेखिनिखौनो बुंनाय जाबाय। गोजोन्थों। थिगैसै बरिया सार जाबाय दे। नोंथांमोना जे रंजालि बैसागुजों लोब्बा लानानै नैबे नोंथांमोननि चन्द्रपुर गामियाव मोनसे एवारनेस हाबाफारि लाफादेरनाय जादों। उद्देश्यआ मा? उद्देश्यआ बेनो, जोंनि जौगाफुर रोदोम क्लाबा बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बायदिनो देग्लायबो 9थि रंजालि फोरबो फालिनायजों लोगोसे जोङो जानाखि दाख्लैसो जानानै थांनाय HSLC आनजादाव उथ्रिसारनो हानाय गथ'फोरखौ जों मान बावनाय हाबाफारि लाफादों। आरो लोगोसे जोङो जोंनि एरियानि गथ'फोरखौ मोजां गियान होनो थाखाय आरो बोसोनखौ होनो थाखाय जोङो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि प्रफेसार सार राजु कुमार बसुमतारीखौबो जों हांख्रायदों। जोङो जोबोद गोजोननाय मोनदों सारा बेखिनि टाइमाव जोंखौ हेफाजाब होफैनो हानायनि थाखाय, आरो बेनिफ्राय साबसिन जोङो दा गोजोननाय मोनदों बे प्रग्रामाव जोंखौ हेफाजाब होनो हानायनि थाखाय जोङो लोगोसे बिटिआर गभर्नमेन्टखौ जोंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय जौगाफुर रोदोम क्लाबनि जानानै रोजा रोजा साबायखर बावदों। मानो होनोबा जोंखौ हेफाजाब आरो मदद होनायनि थाखाय। सानसेनि हाबाफारि जिहेतु नोंथांमोना खुंफुंदों, मा हाबाफारि लाफादेरनाय जादों? दिनैनि हाबाफारिया जाबाय जोङो फुंबिलि समाव जोंनि जौगाफुर रोदोम क्लाबनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि, आरो लोगोसे जोंनि आलासि सिनायथि होनाय हाबाफारि लानाय जादों। आरो लोगोसे जोंनि बैसोगोरा जानाखि जोङो बोराय बुरै बैसोगोरा सुबुं, जों बेफोरखौ जोङो जौगाफुर रोदोम क्लाबनिफ्राय मान बावनाय हाबाफारि लादों। आरो लोगोसे दानाखि मेट्रिक पास जानाय HS पास जानाय बिथांमोनखौबो जोङो बरायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। आरो लोगोसे देंखो मोनाबिलिखौ, हारिमु मोनाबिलिखौ लाफानाय जादों। सोर फैगोन मोनाबिलि? फैनायाव जोङो हांख्रायदोंमोन जोंनिनो दानि जाखांफु मेथाइ रोजाबगिरि थाजिम ब्रादारखौ, आरो लोगोसे जोंनिनो दा सोलिबाय थानाय फैलाजे बरगयारी सारखौ जों हांख्रायदोंमोन। बिथाङा गाव बुंनाय लेखा जोङो हांख्रायदोंमोन, बिथाङा सम मोनोबा जोंनाव फैगोन होननानै बिथाङा जोंखौ सुबुरुन होदों। जिहेतु नोंथांमोनहा खमै 9थि जाबाय, माबायदि साक्सेस जादों? साक्सेसआ बेनो, जोङो बिराद गोजोननाय मोनदों। मानो होनोबा जोङो खुंबोयै दिनैनिसिमावबो जोङो मोनफ्रोमबो आयदायाव जोङो मोजाङै मोजां खुंफुंबोनो हादों, आरो इयुनावबो जोङो बेफोरबायदिनो खुंलांबाय थागोन होननानै जोङो आसा खालामदों आरो।